खुलुमबाय आंनि YouTube चेनेल बोडोभइस आव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो मिथिहोनो सानदों दि SCC GD नि नटिफिकेशना माला फैगोन। जे नोंथांमोना सानगासिनो दं दि SCC GD नि नटिफिकेशना माब्ला फैगोन। जे नोंथांमोना जिंगासिनो नांला जे SCC GD नि नटिफिकेशना फैगासिनो दङ। दान मोनसेसोल' नोंथांमोना धैर्य हमदो। दान मोनसेनि उनावनो SCC GD नि जे नटिफिकेशन बे फैसिगोन। आं दा अलरेडि SCC नि वेबसाइटआव दङ। नोंथांमोना SCC नि अफिशियेल वेबसाइट scc.nic.in आव जुदि थांनानै नायो अब्ला बिदि पेज ओंखारबोगोन। जे पेजआव नोंथांमोना नुगोन जे थाङोब्ला इम्परटेन्ट नटिसआव नोंथांमोना थां। बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला बे PDF फाइल। मोननै पेजनि बे PDF फाइलाव गोबां नटिफिकेशन दङ। बेनि 6 नाम्बाराव होदों जा The notice for the Constable GD in CAPFCS, NIA, SSF and Rifleman GD in Assam Rifle Examination 2018 will be published on the website of the Commission on 21 July 2018. माने 21 जुलाई 2018 आव GD नि कन्स्टेबल GD जे SCC कन्स्टेबल GD नि नटिफिकेशना फैगोन। अब्ला नोंथांमोनहा बेनि उनाव नटिफिकेशना फैयोब्ला एप्लाइ खालामनो हासिगोन SCC GD नि थाखाय। सिगां अफिशियेल वेबसाइटआव होदोंमोन जे 9 तारिख जुनाव SCC GD नि नटिफिकेशना फैगोन होननानै, नाथाय फैयाखै। दा गोदानै नैबे नटिफिकेशन फैदों जे 21 जुलाइआव SCC GD नि नटिफिकेशना फैगोन होनना। जे आंनि बे भिडिअनि गेजेरजों आंनि फोरमायनो साननाया बेखिनियानो। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम, लोगोसे कमेन्ट खालाम। भिडिअआ